सजिब नार्स फैदों नामा खेबसे सोंबावनाय माबायदि जाखो रादाया माथो फैगोना फैयाखै नर्स मैडम क्या हुआ पेशेंट का नर्स फैबाय नर्स मैडम क्या हुआ मेरे हस्बैंड ठीक तो है ना अभी पेशेंट तो बहुत क्रिटिकल में है कुछ कहा नहीं जा सकता क्या तो डॉक्टर क्या कर रहे हैं अभी तक देखो मैम अभी तो हम जितना हो सके ट्राई कर ही रहे हैं ना पेशेंट का बहुत ही ज्यादा खून बह चुका है नर्स मैडम प्लीज आप कुछ भी करिए मेरे हस्बैंड को ठीक कर दीजिए हाँ मैम डॉक्टर सर जितना हो सके इतना देख रही है बाकी तो ऊपर वाला ही जाने होश कब तक आएगा कुछ बताया नहीं अभी कुछ कहा नहीं जा सकता माझा बबिना माखालायना दासिमबो हुसानो फैयाखैनो मानसिया माखालायनो आंनि थाखायनो जाजोब्बाय खोमा बेफोर दिनै आं दिनै नांज्लायाबा बेबायदि ओंखारबोनाय नङामोन खोमा आंनि थाखायनो जाजोब्बाय उल्था फाल्थानो मिथिलायदा हुसानो फैलाबा डक्टरा सिरियास होननानै बुंदों मा जाबावगोन सोर मा खालायदों रादायखौ मानसियानो गारिखौबो लाना थायाखैमोन सोर लामा गेजेराव बेखौ बेबायदि बुख्रुबनाय आं हमनानै मोनाखै दा बाजै बेनोथ' खोथाया गिदिर जाबाय बेनोथ' बाजै बेखौनो हमना मोनासै आंबो सानदोंमोन गारिजोंसो खुन्दायबाय नामा होननानै नाथायलाय माथो बिल्डिं सिङावसो गोलैनानै दंमोननो मानसिफोरालाय माथो सोरबा बिल्डिं सानिफ्रायसो गोलैदों होननानै बुंदों बेनोथ' सन्जिब बिल्डिंनिफ्राय माबायदि गोग्लैनो मोनगौ बियो आंबो बेबायदि सानदोंमोन गारिजोंसो खुन्दायदों सानदोंमोन बिल्डिंनिफ्राय माबायदि गोलैबोखो बियो बेनोथ' बाजै साननो गोनां बाथ्राया देहाफोराबो जेबो बुला बुसिनि सिन मोनाखै होननानै बुंदों माथो बेबायदि बुंदों नामा बुला बुसिनिबो सिन गैयाबा होमब्ला आरो राननायनाव पकेटावबो फैसा गोबां थायोना एटिएमफोरबो थायो सोरबा सिखावफोरा फिसासो खालायदोंमोन नामा नाबा नारसि खालायनायावनो गोलैबाय बियो बेबायदिबो जानो हानाय बाजै सिखावफोरजों रादायजों बुला बुसि खालायनायावनो बेबायदि गोग्लैबोनोबो हानाय नङाब्ला आरो सोरथ' दंबावो बेखौ बुथारनो गोनां मानसि बेनोथ' साननानै मोनाखै आङो बेयालाय रावबो दुश्मनानो गैया सानसेबो रावजोंबो नांज्लायफेरनाय मानसि बेबायदि हरखाबनो माबायदि बेफोर जाखो बेखौथ' आंबो साननानै मोनाखै औ बाजै आंबो मिन्थिनायाव बाजै बेबायदि रादायाबो अफिसियेलिबो बा ओरैनो बायजोआवबो गुबुन सुथुर गैयामोन बायदि मोन्दोंमोन माथो आङो बुंनाय खोनायाखै बेनोथ' जाय खालायदों आंनि हौवाखौ बेबायदि फाबनांगौ जाला गारा आं बिसोरखौ माथो गंसेबो गारियानो फैला दाबो आयै बे गारिफोराबो दिनैनि समावसो गंसेबो फैला 6टा जालायलांबाय माथो दासिमबो गंसे गारिबो फैनो रोंला माथो माबारै सहैनांगौमोन हरसेबा मा जाखो दासिमबो मानसिखौनो नुहैनो हाला आङो दासिमबो मानसिखौनो नायनो मोनाखै आङो माब्ला मोनगोन माब्ला सहैगोन हस्पिटालाव मानो गंसेबो गारि फैला आयै ससे थाबायनानै थांसै नामा आरो एसे सिगाङाव थांबाबो मोनगोन खोमा गारिया बेनिफ्राय ओरैनोबाबो गारि खम खारखायो बे थिनियालिसिम थांथार नामा आयै बे मेन हाइवेसिम थांसै औ आयै बेबायदि नेबाय थाबालाय अबाव जानो गारियानो फैला नुदोंना गंसेबो थाबायनानै थांसै खोमाथ' आरो होमब्लालाय एसे थाबाय थांसै सोरबा मोजां मानसिफोर लामाफोराव गारि गोनां मानसि लोगो मोननोबो हानायथ' गाखोफाना थांलाबायनोसै होमब्लालाय थिनियालिसिम थांथारनोसै औ आबा ससे थाबायना थांनो हागोन ना आबा नोङो गारियानो फैला आबा बाबाखौ माबोरै नायनो थांनांगौ थांनो आबा ससे थाबायनानै थांनो हागोन ना हाया नोङो हागोन दा फैगोन फै होमब्लालाय आबा हनै बोरमा फान्थाया थाबायनो थांगोन होननाया माबा जिरायनासो थाबाय ओइ जाथि दिनै बालायबाय नामा खोब माथो आंनि सिगाङाव फबदां मारिदोंमोन सानफ्रोमबो फुंबिलि समाव थाबायहैगोन होननानै अबाव नेबाव फैया मानसिया बेयाव जिरायनानै दं फान्था बायदिनो है बाल गोसोआ गाज्रि जाना दंलै मानोलै मा जाखो है फुङावनो सन्जिबा फन खालामना बुंदोंलै बाल रादाया एक्सिडेन्ट जादोंनो ए एक्सिडेन्ट माबोरै जानो मोनखौनो
खोनाना गोसोखौ माबोरै मोनबाय दंलै आं सान्थि मोनाखै माबोरैबा मोनबाय दं थै माबोरै जानो मोनखो एक्सिडेन्टआलाय मा गारिजों खुन्दायदों नामा गारि नङानोलै मा जाखो मोजाङै हमनो हायाखैनो माबा बुला बुसिनि केससो ना माबा बिल्डिंनिफ्रायबो गोलैदों होननानै बुंदों सोरबा बुनाबो गालांदों सिखावफोरा ना मा बेबायदि बुंदों मोजाङै हमनो हायाखैनो दाबो मानसिया बिराद क्रिटिकेलनो ए आइसिइउआवसो दंनो हुस गैयानो मानसियाबो बेसेबा गोबाव जाबाय हरनिफ्रायनो बेसेबा घन्टा जाबाय दा हुसानो फैयाखैनो से माबोरै जानो मोनखोलै बेफोरलाय दै बेनोथ'लै फैसाफोरनि थाखायथ' जायाखै बि सिखावफोराथ' फैसानि मामलायाव देन्जारखालै जानो हानाय फैसानि खोथाबो जानो हानाय फैसा गोनां मानसिना नोजोराव गोग्लैयो औलै फैसा गोनांबाबो टेनसन फैसा गैयाबाबो टेनसन जेखिंबो टेनसन मानसि माहारिया बेनोथ' फैसा थाबा मानसिनि नोजोराव गोग्लैयो मानसिया बांसिन मेगन सायो आरो फैसा गैयाबा आरो मानसिफोरजों मिनिजागोन मुगैजागोन जारला मारलै सान्थि गैमारा थाबाबो बेनो थायाबाबो बेनो आयु बे गथ' सासेखौ हालालै आं हरसे गाबबाय साला जानाय गथ'आ खेबसे थोबसेबो उन्दुनो मोनासै नोंनि थाखाय आङो सिरिथालाया बार'नि दाद थै गथ'फोरखौ जोनोम होयोनालै सिरिथालाय साला बे खालि बुन्दि गोसोम बुन्दि सान्थियाबो फैनो रोंला खोमा सोरांलायलांबाय थै हालालै आं बे गथ' सासेखौ रलै साला रितुखौ फन खालायसै आङो बांद्राय लोमजानाया बारा जादों होननानै होनबासो फैगोन बे गथ'खौ लाबाय थानो हाला आङो फाग्ला जासिगोन आंना खर' गावजोबसिगोन गाबलै गाब र' नोम्माखौ फन खालायनोसै आं लांफैथोसै लोमजादो फि जाहां जाथारबाय होननानै फन खालायनि आं र' होनबासो फैगोन नोंस्रा नोम्माया साला बे खायसे गथ'खौ सोरबा सहायबाय थागोन खायसेनो हमलै हम माबोरै हम रितु रितु नै बाबुआ गाबबाय थादों बिना लोमजानाया बांसिनसो जादों सान्थियाबो फैयाखै नों माबोरै फै लोमजानाया बारा जादों लोमजानायासो बारा जानाय होमबा बिनो दा मा खालायनो आङो बेयावबो थांनांगौ रादाया दासिमबो हुसानो फैयाखै बक्सि माथोखौनो होनायाखै हुसानो गैया एसेबां घन्टा जाना लांबाय डक्टरा मा खालायदों जेबो मिथिला आङो दाबो हुसानो फैला दाबो हुस फैयाखै बेसेरा फैयाखै दाबो आं माबायदि थांनो दा गारनानैबो थांनो थावाना बांद्राय जादों नामा बाबुनि लोमजानाया हुस फैयाखै मोजां खौरां बेसेराया दाबो हुस फैयासै बाथ्राया खोथाया गाज्रि जाबाय माथो बक्सि दासिमबो फैयाखै हुसानो मोजां खोथा खोनाबायलै सालाया थैखाथोसै आं दा बेबायदि समाव माबायदि गारनानै थांनो बक्सि आबाखौबो दा मा खालायनो नङाबा बक्सि नों फैयाबानो आबाखौ लानानै नों फैनाय आबाखौ लानानै बेयाव थांथारालै आं थांनाय नङालै बाबुआ गाबगासिनो उन्दु बाग्रि नों फैयाबानो माबोरै नों फैना लानानै फैनानै लाना थांफै माबोरै थांनो आं थांनो हाया हारसिं लांनो हानाय नङालै बेखौ बिराद गाबनानै दङ अख्राथार गाखोनाय नङा बे गारियाव आरो आं हारसिंसो आफाबो गैयाना सान्थियाबो फैयाखै लोमजानायाबो बांद्रायसो जाखादों बिराद गुदुं जादों गथ'आ आं गिनाय मोनसिदों मानसिया गुदुंथार जादों मा खालायनो आङो र'नाय बक्सि दसे उनाव फन खालायनाय नोङो र'नाय सन्जिबखौ बुंना नायनि बे थांगोनसो ना मायोथाय आरो सन्जिबा थांगौना बेयाव सोर सामलायगोन आंथ' जेबो हागानाय नङा सन्जिबखौ थांनो होनो हानाय नङा आफा मा खालायनो दा गथ'आ गाबबाय थानाय बांद्राय लोमजाबाय होननानै बुंहरबाय रितुआ आंखौसो लिंहरबाय आफा दा मा खालायनो आं थांनो गोसो गैयामोन मुर्ख साला थां गथ'खौ लानानै थां ओजा मेडिकेलाव सहैनानै आंनो खबर होबाय था
मा जादों मा जायाखै आंबो थांगासिनो लासै लासैनो थैखासिगोन बायदि मोनदोंलै आं आफा हुसआनो गैखायानो एसेबां घन्टा जाबाय हुसआनो गैयानो हांल' लागासिनो जेनथेन बेबो अक्सिजेन होनानैसो बिदिब्लाथ' मोजाङानो जोंनि खामानिया बेयावनो जाफुंहैसिगोन जायखिजाया दा नों थांग्रोदो गथ'खौ लानानै आंबो लान्थाखौ लोगो हमनानै थांखानोसै दे होमब्लालाय आफा लाना थांसै आं आइया बैनो थां फैबाय फै लोमजादों नङाबा बेयावनो डक्टरनो देखायगोन आं फै खर' जादों खर' जादों एसे मोजां मोनबाय खोमा दे आं गाइखेर लोंहोनानै ब्रेकफास्ट बानायनानै लोमजानायनि मुलिखौ जाहोनानै फैदों एसे ससे जाहोदों बक्सि नों खैफोदनि समाव एसेबो मदद खालामदों नों नङाब्ला आंनि गथ'आ मा जागौमोन दे आं रावबो थांनो हाया नोंनि थाखायसो बेखिनियाबो जाबाय थेंक इउ बक्सि नों नङाब्ला मा जागौमोन नोंहा माखौ नायख'नो मा खालामनो जागौमोन आङो गावनिनो मानसि आरो माखाय बेनिफ्राय मा बुंखो डक्टरा गैया दाबो बेनो बे थैखासिगोन बियो माबा दे हामगोन मेजर एक्सिडेन्ट जाबायना बेनिफ्राय सोर मा खालायदों हमनो मोननाय गैया दासिमबो हमनो हायाखै सोर पाप्पिया बेबायदि खालायनायथाय एम्फौ नांनानै थैगोन बिसोर साला आंनि हौवाखौ बेबायदि खालायदों एसेबां गाज्रि सावहोबाय बियो एम्फौ एम्फौ नांले थैगोन बिसोरो आंनि न'खरखौ बेबायदि खालायदोंना आंनि हौवाखौ बेबायदि खालायदों